जोंनि सिगांनि थासारिफोरा जोंखौ गुलाय गुजाय खालामनानै जोंनि फरायसाफोरा सोलोंथायाव बाहागो लानो हायाखैमोन। नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोंनि गेजेराव सोलोंथाया दायो दावगाबाय। बे गोनां बाथ्राखौ बुंदों खावसि बाजार कमिटि गाहाय नेहाथारि बिनय बसुमतारिया। जोंनि थासारिया सिगां समाव जोंखौ गुलाय गुजाय खालामनानै गोबां फरायसा गथ'फ्रा फरायसुला गथ'फ्रा बे सोलोंथायाव बाहागो लानो हायाखै। किन्तु जोङो बाव समाव रायजो जानाया गोबां बोसोर जाबाय, किन्तु बै समनि थासारि गाज्रियावनो जोंनि सोलोंथाइखौ जोङो थाबथाना थालांदों। दा दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सान्थि सुक्तिनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइया दावगानो हाबाय। दिनै खावसि बाजार हाथाइसालि कमिटिनि बानजायनायाव गासै मोन 13 गामिनि गामि बेंगिरिफोरखौ लाफानानै मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय सा 14 फरायसाफोरखौ बरायनाय जायो। खावसि बाजार हाथाइसालि नब्लाङाव खुंनाय बे हाबाफारियाव गोबां फरायसाफोरजों लोगोसे ओनसोलनि मानिजाथाव सुबुंफोरा रायखांनो गोनांदि मोनसे समाव पुलिस मिलिटारिजों बुख्रेब नाख्रेब जानानै मोनफ्रोमबो बिथिङावनो गोदोसोनानै थाबोनांनाय क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि हाग्रा ओनसोलनि साखाथियाव थानाय खावसि बाजार हालामाव देग्लाय सा 14 फरायसाफोरा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनानै ओनसोलखौ जोबोरैनो गोग्गानाय लाबोदों। दिनै खावसि बाजार हाथाइसालि कमिटिनि बानजायनायाव खुंनाय बरायनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों मानब सेवा संघ समाज सिबियारि बिरखां बर'आ। गाहाय नेहाथारि बिनय बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे हाबाफारिखौ लानानै माखासे बाथ्राफोरखौ बुंथियो। आंनि फोरमायनाया बेनो, जोंनि थासारिया सिगां समाव जोंखौ गुलाय गुजाय खालामनानै गोबां फरायसा गथ'फ्रा फरायसुला गथ'फ्रा बे सोलोंथायाव बाहागो लानो हायाखै। किन्तु जोङो बाव समाव रायजो जानाया गोबां बोसोर जाबाय, किन्तु बै समनि थासारि गाज्रियावनो जोंनि सोलोंथाइखौ जोङो थाबथाना थालांदों। दा दिनै जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सान्थि सुक्तिनि गेजेरजों जोंनि सोलोंथाइया दावगानो हाबाय। आरो बे दावगानायखौ जों मारै मोनथिहोगोन? बेनिखायनो दिनैनि नैबे जोंनि दाख्लै थांनाय 2023 मायथाइनि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जानाय फरायसुला गथ'फ्रा जाहाथे जोंनि गेजेराव गोजों अलंबार जानानै थाथों होननानै बे मिजिंखौ लानानै दिनैनि नैबे जोंनि बराय रोंगौथि फरायसा गथ'फोरनि थाखाय बराय फुंनाय मोनसे हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै बेखेवना लादों। जोंहा मोनसे गोजोननाय फैदों जे बिसिनि सायावनो जोंनि ओनसोला जौगाखांगोन, बिसिनि दारैनो जोंनि ओनसोला नाम मोनगोन आरो जोंनि गासैबो बिमा बिफाया नैबेजोंनो जोंनि थोजासे गैयै गियानखौ मोननो हाथों दिनैनि खुंफुं मेलनि गेजेरजोंनो होननानै जों दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनो आखायाव लादों। जोंहा गोनांथार दुखु बाथ्रा दंमोन सिगाङाव, जों बेखौ फोरमायथ'ला, किन्तु जोंहा दिनै बिटिआर गभर्नमेन्टनि सान्थि सुक्ति जानायाव जोंनि लुबैनाय जोंनि नाजानाय गासैबो जाफुंसिगोन होननानै जों मिजिं थियो। जों जाहैबाय बे गामियाव जोंनि खावसि हाथाइ आफाद कमिटिनि सिङाव थानाय गामियानो जाहैबाय जोंजों 13टा गामियारिफोर दं। दा बे 13टा गामियारिनि रायजो राजा आरो लोगोसे बिनि दैदेनगिरि गामिगोरा बिथांमोनखौ लानानै दिनैनि खुंफुं मावनो गोनां हाबाफारिखौ लानानै नैबे दिनैनि इयुन जोलैनि फरायसुला गथ'साफ्रा जाहाथे गोजों अलंबाराव जोंखौ दोनहैयो होननानै जाहाथे जों बिसिनि गोजोन थासारिखौ होनो हानायनि गेजेरजोंनो जोंनि ओनसोला अरायसमबो जौखांलांगोन होननानै आं मिजिंथिनानै साफ्रोमनिसिमबो नैबे आंनि सुंद' बिबुंथिखौ लानानै आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननि ओनसोलाव फरायसालि आथिखालाव थासारियाव जुदि बे ओनसोला नोंथांमोननि फरेस्ट ओनसोल मा थासारियाव दङ? जोंनि बे ओनसोलाव जोङो बुंनो थाङोबा 2023 मायथाइनिफ्रायसो जों मोनसे सोलोंथाइखौ खाथियाव मोनदों। मानो होनबा जोंहा नैबे जोंनि साखाथियाव थानाय आथियाबारि रेन्ज खाथियाव जोंहा एमइ फरायसालि दं। बे एमइ फरायसालिनिफ्राय गलांब्लासो जोङो हायार फरायसालियाव जोङो फरायनो हायो आरो जोंनि बिनिफ्राय थांनांगौआनो खुब जोंनि गथ' गथायफ्रा खुब खस्थ' मोनो। मानो होनब्ला जोंहा बाव थांनाय फैनाय हान्था मेला लामाया जोंनि थाखाय खुब माने गाज्रि। बेयाव जोंहा
मटरफोर मोजां मोना जों गारि मोजां मोना बाव जोंनि बे अट'जोंनो गथ'फ्रा दुखु खस्थ' सासे सानैया थाङो आरो लोगोसे बिमा बिफा सोरजिनानै होनाय गावनि साइकेलजोंनो थांनानै दुखु खस्थ' सहायनानै फरायसालिखौ लोगो हमनानै थि समाव फरायसालियाव बाहागो लानो हायो। दा जोंहा दुखु गोनाङा बेल' जोंनि हान्था मेला खालामग्रा लामाया जोंनो मोजां नांगौ आरो जोंहा जाहैबाय बे ओनसोलाव गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे अनसुंथाइ नांगौ। मानो होनबा नैबे खावसि ओनसोलाव जोंहा दासिमबो फरायसालिया मोजाङै गैथ'वा। मोनफ्रोमबो गामियाव दंब्लाबो जे माने जोंनाव दासिमबो मोनफ्रोमबो गामियाव जाजोबनो हायाखै आरो सरकारनि बेफोरबायदि सुबिदाखौ जोङो मोननो हायाखै। हमना लाबाय जोंनि बे खावसि हाथाया दिनैहाय बेसेबांबा गोबाव जोङो 2023 मायथाइयाव 2011 मायथाइयावसो जोङो बे हाथाइखौ गायसननानै लानो हादों। बाव जोंनि गोरिब गुन्द्रा गलाम रायजो राजाफ्रा गोबां दुखु खस्थ' मोनदोंमोन। बै समाव जोङो पाटगाव सेरफांगुरिजों हाथाइ खालामनानै जोङो जोंनि न'खरनि संसारखौ जों खांनो गोनां जादोंमोन। खिन्थु दिनै नैबे सक्ति सान्ति जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जोंखौ अननायाव बिसोरनि हेफाजाबनि गेजेराव जोङो नै थांनाय 2011 मायथाइनिफ्राय जों हाथाइ फसंना लानो हादों। बाव जोंनि गोरिब गुन्द्राया एसे एनै मैगं थाइगं फाननानै बा मोनसे फालांगिनि गेजेरजों जोंनि गथ' गथायखौ दुखु खस्थ'जोंबाबो दिनैसिम नैबे जोंनि दाख्लै थांनाय 2023 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय सा 14 जन फरायसा गथ'फोरखौ जोङो दिनै लानानै नैबे दिनैनि देरहासार माने गथ'फोरखौ थुलुंगा होनानै जों दिनैनि बाव बरायनाय जादों। हाइस्कुल गैया नामा बे गंजिथाम गामिफोरनि गेजेराव हाइस्कुल गैया? जोंहा हाइ स्कुल गैया बिनि गेजेराव जोङो आं दहाय बुंलांनाय एमइ स्कुल दं जोंहा आथियाबारि रेन्ज खाथियाव बेल'। एमइ स्कुला जोंनाव गंसेल' दं। ओमफ्राय जोङो एमइ स्कुलखौ बारलाङोब्ला जों रामफलाव थांनांगौ बा जों सेरफांगुरियाव थांनो गोनां जायो। गोबां खस्थ' मोनो रायजो राजाफ्रा। बाव माने जोङो बुंनो थाङोबा गिदिर न'खर दानानै लानो हानाय जोंनि गेजेराव दासिमबो गैथ'वा। बाव जोङो हादों मा खुनुरुखुम साइकेल गंफा आरो सोरबा बाहेरानिफ्राय लेंहरजानानै जोंजों दोनफैजानाय अट' गारि दङ। बेजोंसो हान्था मेला साबोबसा जों बेखौ बायनानै थांनो हागोन। जोङो जोंनि एमइ स्कुला बिनिफ्राय जाहैबाय 4 किल'मिटार जायो। हाइ स्कुला जोंना बिनिफ्राय 12 किल'मिटार जायो। दा बिसिमाव जों दुखु खस्थ' खालामनानैबाबो दिनै गथ'फोरखौ जोङो जौगाहोनो थाखाय आरो बे सोलोंथायाव आवगायनो थाखाय जों दिनैनि बे हाबाफारिखौ लानानै खुंफुंनाय जादों आरो। जोबोद मोजां मथा मथि आंबो जोबोद गोजोननाय मोन्दों। दिनै खावसि बाजार कमिटिनिफ्राय जे प्रग्राम लादों बिसोर गावसिनि एरियायावहाय 14 जन मेट्रिक पास जानाय फरायसुला फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बिथांमोना आंखौ इनभाइट खालामदों। बेनि थाखाय आं बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर होयो। दिनै परिबेसखौ नुफैनो आंबो खोब मोजां मोन्दों। 14 जन गथ' बे एरियानिफ्राय हयथ' रेकर्ड एबारनि सिगां बेबायदि पास जानाया 13टा गामिनि गेजेरावहाय दिनै बिथांमोना साक्सेस जादों आरो साक्सेस जाखांनायनि उनाव बिसोरनि जायनाखि फिउचार लाइफआ नेक्स्टनि जायनाखि फिउचार लाइफ बिसोरनाव फैगोन बेनि उनावहाय बे लाइफखौ बिसोर दिनै बरायनायनि गेजेरजों जाहाथे साफ्रोमबो जाफुंसार जानो हायो बेनि आशीर्बाद बावनायनि आसिलायै दिनै जे प्रग्राम लादों बे प्रग्रामा खोब बाख्नायथाव आरो बे प्रग्रामाव नुजाफैनो मोननानै आंबो खोब गोजोननाय मोन्दों। नैबे ओनसोला मोनसे समावहाय पुलिस मिलिटारिनि ख्राब ख्राब मोनसे थासारि गिख्रंथाव थासारिमोन। नाथाय बिटिआर सुक्तियाव नैबे थासारिया गैलिया। नैबे ओनसोलावबो गोजोन थासारिया फैबाय होननानै नोंथाङा बुंनो सानो बे एकदम सैथो खोथा। गोदो बेवहाय असिनाखि मानसियानो फैनो हायामोन। असिनाखि मानसि फैयोब्लानो बयबो सासपेक्ट जायो, सन्देह जायो। पुलिस मिलिटारिनि बिराद मोनसे संदाननाय बेहाय खोब गेरेबनानै दङ बे एरियानि मानसिफ्रा। दिनै खिन्थु बिनिफ्राय बायजोआव फैनो हाबाय। दिनै मोनसे समाव 14 जन मेट्रिक पास एरियायाव जानानै एरियानि मानसिफोरखौ खोब रंजानाय मोनसे परिबेस लाबोहोनो हादों। थ' बे फरायसुलि बिथांमोनखौ दिनै बरायनायजों लोगोसे आंबो आंनिफ्राय मोनसे गोजोननाय जासिदों, आशीर्बाद होदों बिसोरनो जाहाथे बिसोरनि फिउचाराव गोजों मोनसे साक्सेसफुल सौफैयो आरो बे एरियाखौ मोजां परिबेस लाबोयो बिथांमोनहा। बेखौनो दिनैहाय बाहागो लाफानो मोननानै एबा जोंनिफ्राय एसेबाबो मदद होफैनो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। फैगौ समाव मानब सेबा संघआ सुबुं सम्पद सोरजिनो थाखाय खामानि मावनायनि मोनसे आसा दं नामा आदा? जोंथ' जे परिबेसाव बुंनो थांब्ला जन्म जादों गामि एरियायावनो बुंनो थांबा गामि एरिया ओनसोलनि हालोदा खोब मोजां एसेबां नङा, खोब दुखिया मतलब गरिबजों जुजिनानै बिथांमोना थांनानै थाबोगासिनो दङ। बे दिनै नङा, गोबां बोसोरनिफ्रायनो। ओंखायनो बबेबा खेथ्रआव जुदि गभर्नमेन्ट थोरोबनिफ्राय माबा मोनसे सुबिदा फेसिलिटि बेफोरबायदि फैयोब्ला बिथांमोननो जोङो
खिन्थानानै होयो एवारनेसनि गेजेरजों आरो बिथांमोनखौ जों मदद खालामनो आवगायबोयो स्पेसियेलि बे ओनसोलनि मानसिफ्रा लेबार डिपार्टमेन्टनि गोजा ओमफ्राय लेबार कार्डफोर थायोबा बैसोरनि फरायसाफोरनि सुबिदाफ्रा निस्सय मोजां जागोन होननानै बुंनो सानो जिहेतु नोंथांमोनहा जों नुबाय थादों लेबार कार्ड मालाबा होदों हेल्प खालामदों फरायसाफोरनि इयुननि थाखाय नंगौ हेल्पआ जागोन आरो बे ओनसोलाव जों गोबां होबाय नङाबाबो 300था जाबायना जाबाय 300थासो अलरेडि जों लेबार कार्ड बे एरियायाव थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसना सोलिगोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास अनलाइन टेस्ट अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियरिं सेसननि सुबिदा मोननो हागोन इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन